खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दैबाना आरो हा गिसिखानायनि जाहोनाव आसामाव फिन आरोबाव 3 सुबुंनि जिउ खहा। बेजों लोगोसे बे बोसोरनि दैबाना आरो हा गिसिखानायाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा गासै सा 22 सिम बांहैबाय। आसाम स्टेट डिसास्टार मेनेजमेन्ट अथरिटिआ फोसावनाय बादिब्ला बे बोसोरनि दैबानायाव गिख्रंथाव दैबानाजों गासै सा 20 सुबुङा जिउ गोमाबाय आरो गुबुन सा 6आ रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव हा गिसिखानाय जाथायाव जिउ खहा जायो। रिपर्टनि बादिब्ला रायजोनि गोबां ओनसोलफ्राव दैबानाया खमायदोंब्लाबो दासिमबो मोन 11 जिल्लानि 2,60,000नि बांसिन सुबुंफोरा दैबानाजों भुगिनांनो गोनां जादों। दैबानाजों बांसिनै गोहोम गोग्लैनाय जिल्लाफ्रानो जादों श्रीभूमि, हाइलाकान्दि, मरिगाव, कामरुप, गवालपारा, काछार, नगाव, कामरुप मेट्र', दरं, लखिमपुर आरो गलाघाट जिल्लायाव। गोलाव सम हारिनि थाखाय नांबोनाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि बिथां रन्जन दैमारिखौ न'आव लाबोदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां रन्जन दैमारिखौ 20 साननि थाखाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय पेर'लाव न'सिम हगारहरदों। नाथाय बिथां रन्जन दैमारिनि केसआ माब्लानि समाव आबुङै उदां अख्राङाव फैनो हागोन बेखौ समासो फोरमायसिगोन। राजा रंकुबतीनि बिसि सनम रघुबंशीया गावनि फिसायखौ बुथारहोनानै खारखोमानानै दङमोन। जोबथायाव गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों सनम रघुबंशीखौ हमनो हाबाय। मख'नोगोनांदि बावैसो सान सिगां जुलि जागोदान बिसि फिसाय एबा राजा रंकुबकी आरो बिसि सनम रघुबंशीया मेघालयआव बेरायनो थाखाय फैदोंमोन। नाथाय बे बेरायनो फैनाय समावनो राजा रघुबंशीखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जादोंमोन। पुलिसआ बे जाथायनि सायाव संदाननानै दायो गुबै दायनिगिरि बिसिखौ संदाननानै हमनो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला बिसि सनम रघुबंशीया राजा रघुबंशीजों नंखाय जुलि जाफ्लानानै गावनि मोजां मोननाय सेंग्राजों लोगो नांनानै गावनि फिसायखौ बुथारहोदोंमोन। दायो बुथारग्रा दायनिगिरि बिकी ठाकुर, आकाश आनन्द आरो राजकुसवारा सनमनि मोजां मोननाय सेंग्राखौ पुलिसआ खाबाय। बिटिआरनि गोदान गामि सोसननायखौ लानानै खौरांमेल खुंफुंदों एमसिएलए प्रेस मोसाहारिया। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय जुननि 5 खालाराव बिटिआरआव गं 60 गामिफोरखौ सोसननाय जादोंमोन। बे गामि सोसननांगौआ सनितपुराव गं 60 गामिल' नङामोन। नाथाय जों गं 60 गामिफोरखौल' बिटिआरआव सोसननायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय माखासे गामिफोरा आद्रा थालांदों। बेजों लोगोसेनो दरंनिफ्रायबो गासै 86 गामि बिटिआरआव सोसननाय जादों। बे 86 गामिफोरा उदालगुरि जिल्लानि सिङाव सोसनजादों। नाथाय बिथांमोना जायफोर गामिफोरखौ बिटिआरआव सोसनदों बेफोर गामिफोरखौ उदालगुरिनि रौता समस्ति, हरिसिंगा समस्ति आरो धनस्री समस्ति बे मोनथाम समस्तियाव सोसनदों। बिथांमोना सानदों जानांगौ माखासे गामिफोरखौ बे मोनथाम समस्तियाव सोसनोब्ला गोबां मुलाम्फा जागोन। नाथाय बिथांमोननि सिमां नुनाया सिमाङैनो थागोन। सनितपुरनि बर' सुबुंफोरा बे गं 60 गामि हाबनायखौल' लुबैयाखैमोन। जायखौ लानानै बिथांमोना सानदोंमोन बेफोर गामिफोरा सोसनजोबजायासै। उननि समाव बेफोरखौ माबोरैहाय लांनाय जागोन बेखौबो रोखायै नुहुराखै। नाथाय सोंथिया बेसो बिथांमोननि गामिखौ सोसननो हाबायब्ला मानो गुबुन आलादा समस्ति खालामनानै होनो हायासै होननानै सोंथि खालामदों एमसिएलए प्रेस मोसाहारिया। बेखायनो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरनि थाखाय बिपिएफआ सोरखाराव फैयोब्ला बिथांमोननि राहाखौ जों मोजाङैनो खालामनानै होगोन होननानै खोथा होदों एमसिएलए प्रेस मोसाहारिया। फैगौ 19 जुनाव जानो गोनां रायजो सभा बिसायख'थिनि थाखाय एजेपिनि बिजाथि बिरेन्द्र प्रसाद बैश्य आरो बिजेपिनि बिजाथि महरै कनक पुरकायस्थआ मैया नमिनेसनखौ गथायबाय। गुवाहाटी सोहोरनि गीतानगर पुलिसनि जेआव नांदों सा 5 गारि सिखावफोरा। हमजानाय सिखावफोरनि मुंफोरा फारियै गगन बैश्य, नयन डेका, धृतराज डेका, सादिकुर रहमान, आब्दुल कासिम चौधुरी। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बे खाजानाय सिखावफोरा गुवाहाटीनिफ्राय गारि भारायाव लांनानै मिजोराम, त्रिपुरा बायदि गुबुन गुबुन जायगायाव फानहैयोमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। गसाइगावनि कचकागुरि गामियाव माकटाइगाव प्राइमारि इउपिपिएल दोलोनि खौरांगिरि मेल। थांनाय माखासे सान सिगां माकटाइगाव प्राइमारि बिपिएफ दोलोनि नेहाथारि फैलाव नार्जारिया एमएलए जुन बसुमतारिनि सायाव माखासे अजद लाबोनायखौ लानानै बेनि हेंथायै खेंफोरथि होदों माकटाइगाव प्राइमारि इउपिपिएल दोलोआ। गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय 2 नं कक्सागुरि गामियाव बायग्रबनाय गंसे दंफांनि दालांखौ एमएलए जुन बसुमतारिया खनसेबो खौरां लाफैयाखै आरो एमएलए जुन बसुमतारिखौ बिपिएफ दोलोनि माखासे मावथिफ्रा रां जाख्ल'दों होननानै अजद लाबोनाय बाथ्राफ्रा गासिबो नंखाय। बे दालांखौ एमएलए जुन बसुमतारिया सिगाङावनो मावनानै होनो थाखाय आर'जलाइ दैथायहरखाबाय। बिथांमोना बेफोरबादि गाज्रि बाथ्राखौ बुंनानै राजखान्थि मुलाम्फानि थाखायसो बानसावदों होननानै फोरमायथिदों माकटाइगाव प्राइमारि इउपिपिएल दोलोनिफ्राय। सा 60नि बांसिन लाइमोन फरायसाफोरखौ नंखाय जेडिएस नार्सिंनि सोलोंथाइ होनायनि गोख्रों अजद दैखांदों अन्थाइगोरा नार्जारिनि हेंथायै।
काजलगावआव गोदानै खुलिजानाय नार्सिं इनस्टिट्यूटआव 6 दाननि कर्स लानो थाखाय फैदोंमोन सोलोंथाइ लाग्रा फरायसाफ्रा। नाथाय बे 6 दान कर्स लानायाबो 4 दानल' फोरोंनायजों लोगोसे बे इनस्टिट्यूटआव रावबो फोरोंगिरिफोरबो गैयामोन। बे इनस्टिट्यूटआव बिगोमा अन्थाइगोरा नार्जारी आरो गुबुन सासे सुबुंजों फरायसाफोरखौ फोरोंदोंमोन। बेनि उनाव गुबुन जायगायाव लांनानै देहा फाहामसालियाव सोसननायनि थाखाय खोथा होदोंमोन, नाथाय थगायनानै गुबुन जायगायाव लांनानै 1 लाख रांनि गोरोबथा खालामनानै फैनायनि अजद दैखांदों भुगिनांनाय फरायसाफ्रा। दायो बे नंखाय इनस्टिट्यूटखौ बन्द खालामनो दाबि दैखांदों भुगिनांनाय लाइमोन फरायसाफ्रा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।